इउएन एकाडेमिनि बे फरायसालि फोजोबनो थाखाय थांखि जोंहा गैया। बे हाया बड' संघनि नामावनो दं। मानोना जोंनि सम्पतिखौ जोंनो नांगौ। बिथांमोना जाबाय बेक्तिगत अनुस्थान, खैजोनमान मानसिफोरा लोगो नांनानै बानायनाय अनुस्थान। बे पाब्लिक सेक्टर नङा, बे जाबाय माने पियर प्राइभेट सेक्टर। आरो बिनि बिनाफिटखौ जों ट्राइबेल संघ, आवार रेस्ट हाउस एबा जोंनि मोनथाम मौजा एबा रायजो राजाफ्रा बिनिफ्राय जेबो मुलाम्फा जायाखै। बियो नंगौ बर' मिजिंनि फरायसालि, बर' मिजिंनि फरायसालि हिसाबै बर'फ्रा जों बयबो अनसायो। अनसायनायखायनोथ' बियो दिनै एथ' बोसोर जों लामा नायनानै थाबाय। गेजेर ससेयाव इउएन एकाडेमि गायसनग्राफोरा जोंनिफ्राय लानायखायसो मोनबाय। जोंसो होदो, जोंनिफ्रायसो लादो, बिसोर सोरनिफ्राय लादो? जोंनिफ्राय लानानैथ' बाहायदो। बाहायनायनि उनाव बिसोर दा थांनांगौ, बिसोर थाङाखै। थाङिखायसो दिनै रायजोफ्रा खुद्रिबाय। जोंनि बड' संघ ट्राइबेल स्टुडेन्ट एस'सिएसन एन्ड रेस्ट हाउस बे मुंनि जिथु बरपेटारआव जोनोम जादों, बियो 1957 मायथाइयाव जोनोम जादों। आरो बियो जोंनि गबर्थना मौजा, हावलि मौजा आरो खारिजा बिजनि मौजानि गासै सानसुमै रायजो राजाफ्रा लोगो नांनानै दानाय आफाद। आरो बे आफादनि गेजेरजोंनो आफादनि दैदेनगिरिफ्रा 1958 मायथाइयाव दाग नं 174 2 बिघा हा बेयाव आवग्रिनानै लादोंमोन। आरो बड' संघनि नामाव बै 1985 थामहिनबा 1958 मायथाइयावनो बड' संघनि मुङाव एलटमेन्ट जानानै दं। आरो बेनिफ्राय बै जों बावैसो बरपेटायाव थांबावदोंमोन। बरपेटायाव जेथिया जोङो हानि बै सिटा बहिखौ नायो, बेहाय कारपेन्सिलजों लिरनाय बड' संघ बे दङ। आरो बेनिफ्राय 2 बिघा हाया फुरा दङ। आरो बेनिफ्राय बे हायावनो जोंनि ओनसोलनि एबा मोनथाम मौजानि रायजो राजाफोरनिफ्राय, गामिफोरनिफ्राय रां आरो माइ अनसुंथाइ लाबोनानै बे ओनसोलाव बरपेटा र'डआव न' नांगौ, जिरायसालि नांगौ, मेल मिटिं खालामग्रा मोनसे थावनि नांगौ ओरैनो सानलायनानै बेहाय न' गंनै लुनाय जादोंमोन। बेयो जाहैबाय साहाखै गंसे आरो खोलाखै गंसे लुदोंमोन। दा बे न'आ गैलिया। मानो होननानै बुङोबा 1997 आरो 98 बे मायथाइयाव लुइस इस्लारि बै समनि MP बिथांनिफ्राय MP एरिया डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय 6.5 लाख थामहिनबा 6,50,000 रां अनसुंथाइ मोनदोंमोन। आरो बे 2 बिघा हायावनो, बे थावनियावनो सिगांनि बोरायखौ सिफायनानै इथाजों फुल वाल बेयाव कंक्रिट माने आसाम टाइपनि न' गंनै लुनाय जादों। आरो बे न'आवनो माने बे जोंनि अफिस हिसाबै बाहायनो लाबोबाय थादों। बेनिफ्राय जोङो बे न'आ जेब्ला लुनाया जाबाय, लुखांबाय, जोंनि कनस्ट्राक्सन कमिटियाबो जोंनि बरपेटानि डिसिआनो कनस्ट्राक्सन कमिटि एप्रुभ खालामना हरनाय। आरो बिनिफ्राय बे एप्रुभेल जिथु कमिटि बियो लुखांनायनि उनाव लाहार फाहार खालामदोंमोन। बे समावनो 2003 बिनि सिगां थियाव जिहेतुके बे BTC एकर्ड जायो, बिनि सिगाङाव बे इलटिनि सिज फायार जागोदान सेंग्राफोर आरो लोगोसे आबसुनि सेंग्राफोर बिथांमोना लोगो नांनानै बे जोंनि गंनै न'खौ आरो बे थावनियाव
मोजां खामानि मावनो थाखाय जोंनो नांथ'गौ खै बोसोरमाननि थाखाय जोंनो हगारथ' ओरै होननानै बिथांमोना बाहायथ'नो लानाय जायो। बे लानाय बिबानगिरिफोरा जाहैबाय जा बिखन गयारि, जय मोसाहारि, रमन दैमारि बिथांमोना दं आरो गोबां थाबावनोबो हागौ। बिथांमोनानो बे न'खौ बाहायजेनो आरो बे बाहायनायाव बिथांमोना UN एकाडेमि मुंनि फरायसालि बर' बिजोंनि फरायसालि गायसनो। बे गायसननायनि उनाव बिथांमोना गोबां बोसोरनि उनाव बरपेटा रडनि बे चन्दनपुर गामिनि समाजा आवग्रिना लानाय गुबुननि हा आरो आवग्रिना लानाय आवग्रिना दोननाय हा बायनो नागिरनाय बे हाखौ चन्दनपुरनि गामि समाजनि रायजोफोरखौ खावलायनानै UN एकाडेमिखौ बेयाव गायसनगोन जोंनो हा नांगौ ओरै होननानै बिथांमोना खावलायनाय लेखा चन्दनपुरनि रायजोफोरा 2.5 बिगा हा बिथांमोननो हगारनानै होदोंमोन आरो बे होनाय हायाव बिथांमोना न'खौ गायसनाखै, स्कुलबो लुवाखै। मिथिना मोन्दों बिथांमोना जायफोर बिथांमोननि कमिटियाव UN एकाडेमिनि सामलायगिरि आफादाव दंमोन बिथांमोननि सोद्रोमाफोरा रानलायनानै लादों आरो बेनिफ्राय रानलायना लानानै माखासेया न' लुदों, माखासेया गाव गावनि बाहागोखौ फानदों होननानै मिथिना मोन्दों। बिनि उनावनो बिथांमोना आरोबाव नैबे बरपेटा रड एबा खैराबारिनि साहा केटेल फार्म थांनायनि नैबे खनायाव बगुरापारा गामियाव थावनियाव 7 बिगा हा बिथांमोना बायनो थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन बरपेटानि बरपेटिया माहाजोन आरो बे माहाजोननि जि हा बेखौ बन्दबस्त खालामजेननायाव जोंनि बड' संघनि सासे सोद्रोमा महेश ब्रह्म बिथाङा बाजेगाव फोथार बे गामिनि बिथांमोन खावलायनाय लेखा बरपेटायाव थांफादोंमोन आरो हानि मालिकजों सिनाखि खालामनानै बन्दबस्त खालामनायाव दंमोन। बै सानखालिनि बिथांमोना 1.5 लाख थाखा होबोदोंमोन होननानै मिथिना मोन्दों आरो बिनि उनाव बिथांमोना मा लाहार फाहार खालामदों जों मिथिया। बिनि उनाव नुना मोनबाय जे चन्दनपुरनि 2.5 बिगा हाखौबो बिथांमोना रानना लाबाय, माखासेया फानबाय आरो बिनिफ्राय ओरै बगुरापारायावबो 7 बिगा हायाव बिथांमोना खुन्थाबो गायसनाखिसै, न'बो लुवाखिसै, हाखौबो लाथारगोन ना लाथारा मिथिया। दा बेनिखायनो बे मोननैबो थावनियाव बिथांमोना UN एकाडेमिखौ शिफ्ट खालामनो थाखाय बा लाबोनो थाखाय बोखारना लाबोनो थाखाय बिथाङा लाहार फाहार जेबो खालामाखै। खालामालासिनो बिथांमोना जोंनि गबर्थना मौजा, खारिजा बिजनि मौजा आरो लोगोसे हावलि मौजा आरो बरपेटा रडनि सानसुमै रायजो राजाफोरनि जि थाखानाय जोंनि बेसेबा बोसोर सिगांनिफ्रायनो थाखानाय जि जोंनि न' जि हा जि सम्पति बे सम्पतिखौनो बिथांमोना गावसोरनि एबा UN एकाडेमिनि निगाजि स्थायि खालामनो थाखाय जि नाजानाय बे नाजानाय लाहार फाहारखौ मिथिनानै खोनानानै जोंनि बड' संघ ट्राइबेल स्टुडेन्ट एस'सिएसन एन्ड रेस्ट हाउसनि मावथि बिबानगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनाय जायो आरो बेबायदिनो माखासे मेल खुंनायनि उनाव बे मेलाव बिथांमोनखौ खावलायनानै थांखि मोनसे लादोंमोन जे बिथांमोना UN एकाडेमिखौ जाहाथे बिथांमोना मोजां सम सुजुग लानानै बिनिफ्राय शिफ्ट खालामो, बिनि थाखाय थांखि दैथायहरनाय जाथों, लाइजाम हरनाय जाथों ओरै होननानै जोंनि बे संघनि मिटिङाव थांखि लानाय लेखा जोङो बिथांमोननो बे बिखन गयारि बिथां डिरेक्टर बे डिरेक्टरनि आखायाव जोङो थांनानै हैनाय जादोंमोन आरो बेनिफ्राय बे हैनायनि उनाव बिथाङा लोगोनो जों होनबाय नालाय बे सहि होनानै हर, नोंथाङा रिसिभ खालामना लाखि। बिथाङा रिसिभ खालामनानै लाखिदों, बेनिफ्राय सिलबो बुनानै हरदो। बे फोरमाना जोंनाव दं, बिथांनि लाखिनाय फोरमाना। बिथाङा होनबाय आंथ' हारसिं नङा, आंहाबो कमिटि आफाद दङ,
आं सावरायलायनांगोन जों बेथ' नंगौ नोंथांमोना सावरायलायनानै डिसिसन लानांगोन बेनिखायनो नोंथांमोना सानै हयै मोजाङै सावरायलायदो ओमफ्राय जोंजों जयैनो सावरायलायनानै जाहाथे मोजां राहा लानो हायो बे खोथाखौ बुंनाय जादोंमोन उनावबो बिथांमोना मेलखौ लिङाखै आरो जोंनो लाइजामबो हराखै आरो सिफ खालामनाय दिनै फोरमान जायाखिसै बिनि उनाव SDCआ मानब सयखिया बै समनि SDC जोंनि बरनगर सार्कोलनि बिथाङा बुंबाय जे नोंथांमोना बे बेनार थेनार दंना गैया बेयाव जों बे बेनारा जोंहा गोदो दंमोन दा बिथांमोननि UN एकाडेमिया बिथांमोना बोखारदों गोदानै होफिन होननायखाय जों गोदानै होबाय गोदानै होनायखौ जों दोना फैनायनि उनावनो आलायना फैनायनि उनावनो बिथांमोना मोनाबिलियाव माने बेखौ गैया खालामदों बेखौ बिनिफ्राय बोखारना बहाबा गारहरदों बिनि उनाव जोङो FIR होबाय बिखन गयारिनि सायाव FIR होनानै पुलिसा तदन्त खालामनो थांबाय नायहैबाय बिथाङा 7 दिनसो खारखुमानानै दङमोन बेनिफ्राय जों नायसै बिथांमोनाबो मोनसे आफाद दं जों केसखौ थारमाने रेजिस्टार खालामहोआखै बेनिफ्राय जोंबो रायलायबावबाय जोंनियाबो बुंबाय गरमैगौ जों जेबो खालामला उनाव सिगांनि बिथांमोनाबो रायलायनो लेंहरो खोमा ओरै होननानै जों नेना थाबाय बिनि उनाव बिदिनो थालांनायावनो बिथांमोना आरोबाव नैबे बर' SDC दा फैदों सार्कोल अफिसार मिथिंगा दैमारि बिथांनि खाथियाव थांनानै बिथांमोना हाखौ गावसोरनि खालामनो थाखाय जुजिहैलायबाय नाजाहैलायबाय आरो बे खौरांखौ जों मिथिबाय SDCआनो जोंनो बुंदों जे आं UN एकाडेमियाव थांखांबाय मण्डलबो थांखांबाय जों नायहैबाय दा बेयावथ' नोंथांमोननि जेबो गैया ओरै होनना बुंदों जों नायसै बेयावनो गैया नङा नैबे रेकर्डखौ नोंथाङा नाय आरो बेयाव जों जाबाय बिनि हर्ता बिथांमोना लाथ'दोंसो बिथांमोना जाबाय बेक्तिगत अनुस्थान खैजोनमान मानसिफोरा लोगो नांनानै बानायनाय अनुस्थान बे पाब्लिक सेक्टर नङा बे जाबाय माने पियर प्राइभेट सेक्टर प्राइभेट अनुस्थान आरो बिनि बिनाफिटखौ जों ट्राइबेल संघ रेस्ट हाउस एबा जोंनि मोनथाम मौजा एबा रायजो राजाफ्रा बिनिफ्राय जेबो मुलाम्फा जायाखै बियो नंगौ बर' मिजिंनि फरायसालि हिसाबै बर'फ्रा जों बयबो अनसायो अनसायनायखायनोथ' बियो दिनै एथ' बोसोर जों लामा नायनानै थाबाय ओरै होननानै बुंनाय जादों दा बेखायनो बिनि रेकर्ड पाथि आरो बाखिफोरखौ नायनानै जोंनि मोनथाम मौजानि रायजोफोरखौ नायनानै आरो फुराना मानसिफोरनि जिथु रेकर्डफोरखौ नायनानै बे अनुस्थानखौ जे बे बेक्तिगत अनुस्थानाव बे हाखौ होनो मोननाय नङा आरो लोगोसे जोंनि रायजोनि डिसिसनखौ नेनांगोन बेनिफ्राय बिथाङा बुंबाय जे नोंथाङा मोनसे मिटिं लिंदो मिटिंखौ SDCआ बुंनाय लेखा आङो बरपेटा रड बर' मिडियाम हाइ स्कुलाव मोनसे मिटिं लिंबाय जोंनि रेस्ट हाउसनि नेहाथारि जानानै जों माखासे आबायक दं बेनिफ्राय बिथांमोनखौबो लेंहरबाय जोंनिबो लिंबाय बिदिनो लिंनायनि उनाव SDCआ गावबो फैगोन होनदोंमोन बेनिफ्राय बिथांमोना बै सानखालि फैयाखिसै बेनिफ्राय फैयैलाय माने SDCनो जों बुंबाय जे बिसोरथ' फैयाखिसै SDCआ बिसोर थाङाखैबा आंबो मानोथो थांबावनो दे नोंथांमोना रायलायनानै उनाव आंखौ लोगो हमदो बिदि जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट सेथिया थांबावबाय जे नोंथाङानो मिटिंखौ लिंदो नोंथाङा लिङोबा खिजानि बिथांमोना थागोन बेबायदि खावलायनायाव SDCआ बे UN एकाडेमियावनो मोनसे मिटिं लिंदों जयेन्ट सिटिं बरपेटानि आबसुखौ बिथाङा लिंबाय UN एकाडेमिनि आफादखौ लिंबाय जों संघनि आफादनि मिटिंखौ जोंखौ लिंहरबाय फर्मेलि बिथाङा सिल थिल बे माबा खालामनानै माने फर्मेलि मिटिं लिंदों आरो बिथांनि सिगनेसार दं आरो बेनिफ्राय बेबादिनो बाखि आबसुखौ लिङिखौ आं बुंदोंमोन जे बाखि आबसुआ सफैया लिंजायाखै नोंथाङा लिंदो नोंथांनि संघनिफ्राय लिंदो आंथ' मिथिया होननानै खारिजा गबरधना ओमफ्राय हावलि बे आनसलिक मोनथामखौ आं लिंनाय जादों बिथांमोनाबो बैखालि दंमोन बेनिफ्राय SDCआ फैबाय UN एकाडेमि जोंबो ज' जाबाय बिथांमोनाबो जाबाय मिटिं जाबाय थिग 10 मिनिटसो 15 मिनिटसो बिथाङा मिटिंखौ कन्डाक्ट खालामनानै बे मिटिंखौ फोजोबालासिनो मिमांसा जायालासिनो खुनु रावनिबो मोनसे नट्स बा बेबायदिनो रिमार्क जेबो लायालासिनो बिथाङा आंहा बरपेटायाव मिटिं दंबावो डिसिजों होननानै बिथाङा ओंखारलांबाय नोंथांमोना रायलायनानै मा डिसिसन लायो आंनो जनायहर बिथां फैनायनि उनावथ' मिटिं जानायनि खोथा गैला
मानो होननानै बुङोबा बिथां फैनायनि उनाव कन्डाक्ट सोर खालामनो रावखौबो बिथाङा दायथ'बो होबोआखै बिथांमोनाबो माने सावरायनोसो फैनाय आरो जोंबो सावरायलायनोसो थांनाय आरो माने बे सार्कोल अफिसारा जाबाय गेजेरनि मानसि दा बिथाङा मोनसे खोथा बुंदों जे आं फर्मेलि फैयाखै इनफर्मेलिसो फैदों खिन्थु बिथाङा सिटा बहि लानानै थांदों बिथांमोना बे माबा हानि डकुमेन्टस गासैबो लाना थांदों फाइल पत्र आरो फारसेथिं मण्डलबो थांदों गतिके मण्डल थण्डल थांनायनि उनाव बिथाङा फर्मेल एग्जाम हरनायनि उनावबो इनफर्मेल होनना बुंनायासो दुखुनि खौरां आरो बैखालि जोंनि मोनथाम मौजानि सानसुमै रायजो राजाफ्रा जाय रायजो राजाफ्रा दिनै रिटायार पारसन बांसिन गोबां साख्रियाला गोबां मास्टारफोर दं रिटायार जाजोबनाय आरो गोबां बेबायदिनो बैसोगोरा मानसिफोर दङ जोबोद दुखु मोनदों जायनि थाखाय बे मिटिङा मोजाङै जायाखिसै बेनिफ्राय एडिसिखौ फन जों खालामबाय थादोंमोन ओमफ्राय बिथाङा होनदोंमोन जे आं लिंफिनगोन दे होननानै ओमफ्राय दासिमबो बिथाङा लिङाखै आं गेजेराव बावैसो खबर लादोंमोन जे नोंथाङा नोंथांनि अफिसावनो लिंहरबावदो खेबसे फाइनालथ' जेबो रायलायनाय जायाखै नोंथाङाबो जेबो रिमार्क खालाम मोनाखै जोंनिखौ मोजां खोनासंदिया मोजाङै आरो बिथांमोननिखौ मोजाङै बुजिना लानो हाजोबदिया लिमिटेड मानसि लेंहरदो बिथांमोनखौबो लेंहरदो जोंखौबो लेंहरदो लेंहरनानै मोजाङै रुजु रुमु सावरायलायनोसै ओरै होननानै आं बुंनो आरो दे फुजाफोर थांथोंसै आं मोनसे सुजुग सुबिदा लानानै लेंहरसिगोन दे बारा बुरजा मानसियाव रायलायथावालै होनना बुंदों बिथाङा माने सिअ'आ आंदो जे बारा बुरजा मानसि लाङा नांगौखिनिखौल' जों रायलायनो लांगोन दे आरो बेखिनिखौ बेबायदि खालामनाय जादों बेनिफ्राय दा लेटेस्ट खौराङा जाहैबाय मा जे बे हाया बड' संघनि नामावनो दं ओमफ्राय 86आव आं जेथिया सेक्रेटारि जाजेनो 1986आव बे समाव हाया 2 बिगाया 1 बिगा जाना दंमोन एसडिसिनि बे सार्कोल अफिसनि बे सिटा बहियाव बेखौ सरजमिन खालामनानै बे कानुनगय एसडिसि आरो मण्डल साबा फैनानै बेखौ सिकल बोलायनानै 1खौ 2 खालामफिननाय जादों आरो बिनिफ्राय बे रेकर्डआ बरपेटानि बे डिसि अफिसावबो सिटा बहियाव दङ बड' संघनि नामावनो दङ 86नि जिथु माबा सरजमिनाव बेयाव बर' गथ'फोर थायो बर' हस्टेल हिसाबै मा दोननो ओरै होनना बुंनायाव बेयाव बर' हस्टेल नामाव दं बर' हस्टेल नामाव दायो सिटा बहियाव दं दा लेटेस्टआ बर' बर्डिं बेखौ बर' हस्टेल होननानै दोनदो दा बेनिखायनो बे बर' हस्टेल बर' बर्डिं नालाय बर' हस्टेल बेबायदि दं आरो खिन्थु अरिजिन सिटा बहियाव सरभोगावबो बड' संघआनो दङ माने 1958निफ्राय माने 86नि सिगाङाव आरो बिनिफ्राय ओजोंहा बरपेटायावबो सिटा बहियाव बड' संघनि नामावनो दं नाथाय खोथाया जाबाय मा बेखौ बै जे नामजारि खालामनाय बा मियादि खालामनाय माबा दङ बेखौ थारमाने जोङो संघआ खालामाखै मानोना सरकारियानो थाथो जोंनिनो सम्पदनो जोंनावनो थागोन सोरलांफैगोन बेनो जोंनो बाहायबाय दं जोंहानो न' दं जोंहानो हिसाबै दं आरो बेयाव बर' साहित्य सभानि मुंख्लं खाम्फा दङ साहित्य सभाया बोसोरे बोसोरे फालियो नैबे 16 नभेम्बराव बरपेटा रननि बड' साहित्य सभाया गुदि बर' थुनलाइ आफादा खुंगोन आरो बिनिफ्राय बेजों जोंनि बे बड' संघआबो हेफाजाब होगोन जयेन्टलि खुंनायनि खोथा थांखि लाखादों आरो बिनिफ्राय रायजो राजाफ्रा खावलायदों मा जे बिथांमोना जेसेबां हागौ थाबैनो बिनिफ्राय शिफ्ट खालामनायनि राहा लामा लाबा गाहाम जायो होननानै खावलायदों आरो बेखिनियानो नाथाय बेखौ नङा जे इउएन एकाडेमिनि बे फरायसालि फोजोबनो थाखाय थांखि जोंहा गैया मानोना जोंनि सम्पतिका जोंनो नांगौ आरो बिथांमोना जिहेतुके गायसननो थाखाय गले गले बिथांमोना गुबुन गुबुन राहा लादोंमोन बिथांमोना थाङिखौसो जोंनि बे रायजो राजाफ्रा दुखु फोरमायबाय दं रायजोफ्रा खुद्रिदों आरो बेबादि जादों आरो थांनाय 21 थारिख खारिजा बिजनि मौजानि गासैबो सानसुमै रायजो राजाखौ लानानै मिथिं जाखांबाय खारिजानि रायजो राजाफोरनिफ्राय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय 12 जन मानसिया सुबुङा सानसुमैफोरा बेयाव बिबुंथि लाखिदों 12 जन सुबुंनि जिथु माबा बिबुंथि गासिबो बिथांमोननिया बे एखेयानो जे रेस्ट हाउसखौ जेरैखि जाया उदां खालामनांगौ न'खौ हाखौ आरो बेनिफ्राय इउएन एकाडेमिया जेरै हायो बिथांमोना बेलेगाव
बेबस्था खालामनाया गाहाम ओरै होननानै बुंदों। आरो बिथांमोना रेस्ट हाउसखौ बा बे संघजों जेब्लाबो लैहोर लैहोर बाहागो लागोन होननानै आरो बिनि थाखाय जोङो गोसो मोदोम जिउ थाखा फैसायै हेफाजाब होगोन होननानै थांखि लानाय दं। जोंनि समाधानाथ' दा बिथांमोननि साननाया मा सानदो बेखौनोथ' जों मोनथ'वाखै। बिथांमोना मा सानना दङ बेखौ जों मोनाखै। मानो होनबा बिथांमोना दाखालि जिथु जइन्ट सिटिंआव एजिसिनि मिटिङाव बिथांमोनाथ' हुंखारसो होबाय जे बिथांमोना जेरैखि जाया इउएन एकाडेमि बेयाव इस्टाब्लिस खालामगोन, बेयावनो गायसनगोन, बेयावनो लाखिगोन, बेबायदि बाथ्राल' बुंदो बिथांमोना। आरो बिनि थाखाय जोंथ' माने मोजां खामानिखौनो मावलांबाय थादों होनना बिथांमोना बुंदो। मोजां खामानि मावाखै होनना जों बुङाखै, मोजाङानो। नाथाय बेथ' बेक्तिगत अनुस्थान नालाय आरो नोंथांमोना बेखौ सिफ्ट खालामनायनि जिहेतुके जोंनो रादाय फारमेलि रादाय होखादोंमोनबो आरो जोंनो दा नांनाय जाबाय। बेयाव जिहेतुके बड' साहित्य सभा आबसुआनो जा बा जोंनि बर' माहारिनि माखासे आफादफोर दं जायफोर बरपेटारावथ' थाङोबा दायो मालायनि अखम साहित्य सभानि साहित्य भबनावसो मिटिं खालामहैयो, बहाबा हटेलाव भारा लानानै मिटिं खालामो, बहाबा बायदि बायदि माने बेबायदि लानानैसो मिटिं खालामनाय जों नुगासिनो दं। दा बे रेस्ट हाउसआ बे बड' संघनि न'आव थायोबा गोदोनि बायदि जों फ्रियै जोंहा बेयाव थानो जानो, बेयाव जोंहा मिटिं खालामनायनि खाबु बा बेबायदि मानसिफ्रा हर थानायनि खाबु बा बेबायदिनो गोबां राहा लामा जोंहा जागौ। बेनिखायनो बै खोथाखौ मिथिनानै बुजिफिननानै जोंनि रायजोफोरा जे बेखौ जों उदां खालामफिननांगौ होननानै बुंदों। दा बिथांमोना माब्ला सिफ्ट खालामो बेखौसो जोंनि रायजो राजाफ्रा नेनानै दङ। मेला बिथांमोना जायफोर फरायसाफोरखौ फोरोंबाय थादो बै फरायसाफोरखौ फोरोंनाय गारजेना ओरैनो फोरोङाखै। प्राइभेट अनुस्थान नालाय हाजार हाजार थाखा फैसा गारनानै हस्टेलावबो फिस होनानै आरो बे फरायनायनि थाखाय जिथु मान्थलि डिउस फिस बेफोरखौ होनानै गारजेनफोरा फोरोंदों। बेखौथ' बेलेगाव फोरोंबाबो प्राइभेट अनुस्थानफोराव बे खरसखौ होखानांगौ। आरो बेनिफ्राय बेबायदिनो गुबुन जेराव बाथौ आश्रम स्कुलफोरानो होन, गुबुन इउएन एकाडेमियानो होन, बा जोंनि साखाथियावनो दङ जा जिएसबि रुपनाथ बसुमतारिनि बा बड'फा स्कुल दङ नैबे खालपानियाव, बेफोरावबो प्राइभेट अनुस्थानाव गारजेनफ्रा होदों ओमफ्राय बेबायदिनो फैसा होयो, फिस होनांगौ। फिस होनानैसो बे फिस लानानैसो बिथांमोना फोरोंदों, फ्रि नङा। आरो बियो जिथु पाब्लिक सेक्टर नङा, सरकारि करन नङा, एकदम पियर प्राइभेटखा। बेनिखायनो बेयाव बिथांमोना गारजेनफोरा जोंनि बर' बिजों नालाय बिथांमोना दोनदोंमोन, होदों। दा बै गारजेनफोरखौ लानानै फरायसाफोरखौ लानानै बिथांमोना माने बिथांमोन थाबा बिथांमोना गोहो गोरा जायो बा बिथांमोना जोंनि सापर्टआव थागोन बेबायदि साननानै बिथांमोना माने बेखौ सानना लानो हागौ। नाथाय जों ओरैसो सानदों जे जिहेतुके बिथांमोना बेबायदि गारजेनखौ लानानै फरायसाखौ लानानै बिथांमोना बे अनुस्थानखौ बेयावनो लाथारबाय थानायनि अंखखौ सानदों। जेब्ला फरायसाया बेयाव थाङा, गारजेनफोरा गोदानै एडमिसन होआ आरो बिनिफ्राय फरायसाफोरखौ जुदि बोखारना लाबोयो होमबाना बे फरायसालिया थानाय नङा। थायाबा बिथांमोना बै जे बिथांमोना हा सम्पति जोंनि मोनथाम मौजानि सेनो नागिरनाय बे नागिरनाया बिथांमोना बे गैया जागोन। आरो हयथ' बिदि खालामोबासो बिथांमोना बे फरायसालिखौ बेलेगाव शिफ्टिं खालामनायनि लाहार फाहार हयथ' लानो हागौ। बे खोथाखौ सिन्था खालामनानै जेनेरेल मिटिङाव बेखौ रायजो राजाफ्रा डिसिसन लादों आरो बिनिफ्राय फोसाव बिलाइनि गेजेरजों बेखौ माने मिथिसार होनो लानाय जादों। जोंनियाथ' बे बड' संघनिया सासे सानै नङा। दा जोङो दहाय जोङो माखासे रुंसारि जालांनायनि कन्डलेन्स एबा जोङो दिखार बावखांबाय। बेयाव गासै 53 जोंनि एक्स वार्कारफोरनि आगु मावथिफोरनि मुं बेयाव माबानाय जादों, रायखांनाय जादों, गोसोखांनाय जादों। आरो बे वार्कारफोरा एक्स वार्कारफोरा मोनथामबो हावलि मौजानि दङ, गबर्थना मौजानि दं, खारिजा बिजनि मौजानि फ्राय गामिफोरनिफ्राय सानै साथाम सासेबाबो दङ। बे आरो बिनिफ्राय दा एक्जिस्टिं जिथु कमिटियाव मोनथामबो मौजानि रायजोफोर आरो बिबानगिरिफोर दङ। आरो बिनिफ्राय जोंहा बरपेटा टाउननि माखासे सानसुमैफोर
दङ। बेनिखायनो बेयाव सासे सानै नङा, जोंनि बे कमिटियाव माने बे एग्जिकिउटिभ मेम्बारफोरजों लानानै पर्टफलिय लानानै आरो बेनिफ्राय बे जिथु मादा जेनेरेल मेम्बारखौ लानानै मोनथाम मौजानिजों फ्राय 50-60 जन मेम्बार दङ। दा बेनिखायनो बे सासे सानैनि खोथा नङा। मानो होनोबा जोंनियाव दिनै प्रेसिडेन्टजों लानानै भाइस प्रेसिडेन्टआ 4, सेक्रेटारिखौ लानानै एसिस्टेन्टआनो 4, धनभरालि दङ, एग्जिकिउटिभ मेम्बार दङ, एडभाइजार माखासे दङ बेबायदि। आरो बेनिफ्राय प्रस्ताब मोनसे लाबावदों खारिजा बिजनिनिफ्राय 15 जन जेनेरेल मेम्बार आरो ओमफ्राय गबरधनानिफ्राय 15 जन जेनेरेल मेम्बार, हाउलिनिफ्राय ओमफ्राय बरपेटा आरो टाउननिफ्राय 15 जन मेम्बारखौ लानांगौ होननानै जेनेरेल मिटिं प्रस्ताब लाबावनाय दं। गोदानै मावथि थिसननानै जों गोख्रों खालामनांगौ होननानै। खोथाखौथ' दहाय बुंबाय जे एजिसिआ गोदान, बे खुनु सिथा बहि नायाखै। बड' संघनि नामाव 1958 निफ्राय 80 सिम बड' संघनि नामाव सिथाबो दं। 86 नि उनाव 86आव बेबादि बै सर'जमिन खालामनायाव बर' हस्टेल नामै लाखिनाय जादों। होमबा बै गुदिनिफ्राय फैयै फैनानै बे दं। बेनिफ्राय बे बुस्थुखौनो जोंनि जिहेतुके जोंनावनो दं नालाय, हायाबो दं, न' बां दं, सम्पति दं, गासिबो दं। ओमफ्राय जोंनि बे गेजेर ससेयाव इउएन एकाडेमि गायसनग्राफोरा जोंनिफ्राय लानायखायसो मोनबाय। जोंसो होदो, जोंनिफ्रायसो लादो, बिसोर सोरनिफ्राय लादो? जोंनिफ्राय लानानैथ' बाहायदो, बाहायनायनि उनाव बिसोर दा थांनांगौ, बिसोर थाङाखै, थाङैखायसो दिनै रायजोफ्रा खुद्रिबाय, रायजो राजाया दिनै खुद्रिबाय। आरो खुद्रिनायखायनो बै माने मा रायजोफोरनि गेजेराव जों थांनानै मौजा मोनथामा मा मा डिसिसन होयो, मा माने बे रायजोफ्रा सानलायदों बिनि सोमोन्दै, नांगौना नाङा, ना बे इउएन एकाडेमिनो हाखौ होमारगोन, बिनि थाखाय जोङो दिनै बे माने अपिनियन बा बिथांमोननि मदद आरो हेफाजाब सुबुरुन जों बे मिथिंनि गेजेरजों बिगासिनो दं।